मिनिनाय मोनदों मिनिनाय मोनदों जाहाबा मा जादों गामिनिनो गथ' मा जादों मा देरदों मिथिनो लुबैयोथ' आरो हेलौ लोगोफोर, आरोबाव मोनसे गोदान बर' फिल्म आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो, होमबासो मिथिगोन माबे चेनेलाव होदों। बिथांमोना बे फिल्मखौ रिलिज खालामबाय। बेनि लिंकखौ आं डिसक्रिपशन बक्सआव होनानै दोनदों, नोंथांमोना नायनो हागोन। भिडिअखौ नायखांबायबा माबायदि मोनदों कमेन्ट खालाम, आरो बेफोरबायदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन। मानोना आं बेबायदिनो बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअनि सोमोन्दै निउस लानानै फैयो बे चेनेलाव। नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन।